खाबांनि तागदै बुकुकचं जों सालायमानि आमचायो 5 बोसोर वाइसे इलेक्शन नंगो तमा एडिसिं थं तमा एसेंब्लिं थं तमा बिसिं थं फियाबा बरक चंलाय फुरुंका के चिनि बागै काहाम नायनाय हनै मा चंलायो कोनो पार्टी जे बरंग चंगो आपनो भोट लाइजाओ फियाबा जे भोट पाइ थांनाय बिनि दायित्व जत बरनो नायकलनानि ब अमहाय पार्टी खायो बर नाया आमहाय इंनानि कोनो नियम गरै इनका आबोनि यागुलबो नोकजागै तंखा ताबुतै जराओ काके निजिनि पार्टीनि बरनो सिमि सेबसाब्र लायनानि आबो गणतन्त्रनि परिपन्थी एबा बिनि बिरुद्धे क्लाय दङ फियाबा आबाहायनि कक्तमा कासाय फैका जे प्रधानमंत्री आवास योजना माने न जे बरक नक तांमाया बरक इमां लागा नगै मानजा बरक लागा पाकानि नक रानि कायसा स्कीम दंमानि आ स्कीमो ताबो बाक्सानो के नक तंग तुन्यो रै तंखा बाक्स के नक करै नङै तंखा बरते मालिया फेर फुनुजाखा नक कुलुगिया फेर फुनुजाखा बंनि डकुमेंट्स करि रखनि किन्तु सय नक सकरि के बनर नानि सटां नांग्राया देबा कागज करि के कागज खलारि पण मार लायनाय था आबो सलुको हामख्राय सामु हमले फियाबा बाहेर का काजगै तंगै थाखोमा बरक ताबो नक करै आबो चिन्तिफ्रा बारिव नुजागो के जत साइ थांला सुथगिया आमचाय आबो हनि हिनजागो नुना सरा काक्रा सरा आबाहाय जागा जेमन आबो तेलेमुरा मुंगिया कामी आमहाय आमचाय रक्ता इनका आ जागा रगो कमा लुकरनि खुगोन खनाका जों नकमान चिनले नक करै जों माया बयखे नक कथा कर गोनां नक मानै दङ अ कग्रनो खनाके न तंग मानलिया ताबु जे टीटीएडीसी नि तेलेमुरा महारानी कन्स्टिट्युएन्सी नि भोट पाइ दरब एमडीसी उत्पल दे बर्मा इनके ब नुना सरा काक्रा सरा बायथांनि यागबायनो या पाब्लिक नो चेक खालायका भिडिअ नार थाङिबो कक सालायका बारजा दङ हनैनो इनके लुको हामख्राय साउंबो ताङो ब याग बारगै दङ या फ्रि बारगै एडीसी विलेज नि तंग कसं लुकरनि जों जालांनो काग्रना बागिनै दाराक सिराक अंखरजाक मन नुगै दंखा 11 महारानी नि एमडीसी उत्पल दे बर्मानो ब प्रधानमंत्री आवास योजना स्कीम म राजा सायाति जे नक जागै दंखानै कक्सिल जामुं मान लगे लगेनो ग फानबक सिनै आ आमचाय रक थाङै नायखा ताइ देराजाक नुखों सय नक करै नुखों आ बाहेराव गै थाङिबो कक सालायखा बेलायमानि या गल ब आ एरिया नि ब्लॉक नि भिडिअ बाय बाहायनो आमलतै कक सालायखा इनके आ जरावनो ब कक रखा जे सय जे नक माना खलायनि रक कुनु दिनो सेप्ला जायगा तैख्लायनि बागै जत कक सिलचा मुंथंमा रकनो नांमानि जायखे खेल खायनाय याप्रि रमजाक नाय हनै ब कक साका आ कक रमानि न रगैनो शुक्रबार हायनोहाय नुना सरा काक्रा सरा एडीसी विलेज जो थाङै सयके एमडीसी उत्पल दे बर्मा गे ब थाङैनाय ताम नखाबो बिन खुगोन खलायनायदि ब ताम साम खलायनायखा लगियो अशोक देबर्मा महेश देबर्मा सरबाहिनो तंबायखा एक्चुअली कुबिनो काकरा सरा आलाई देखे ते नोना सरावो आपनो कारी बटे को निविसी रहो बंगजा बट आपका किसे अंगजा पीएम एवाईजी टू नोट ये गोबां मन जों जालाङै दं बेनिफिशियारिज सिलेक्शन नोट ताबुक तामं खानायदि चिनि काकरा सरावो सिमिनो एस मेनी एस 44 बेनिफिशियारिज रो खरकसा ते खरकसानि जॉब कार्ड बे मानै दङ अमते हेकेबानो उल्टा पुल्टा अंजा ब जागा तामुं खाबा आं साइमिया बट डेफिनेटली जे खलायनाय र सिटितै सियातै व्हाटएवर इट मे बी प्रॉब्लम आं खाइ जाव जागाव आबुनो न तै न किजा जों रेक्टिफाई खने फैमाने जागाव बट बेलायखना डिफिकल्ट बिकॉज आनि बुमुंगै ते खरसा बरना हारि तंखा बिनि बुमुंगै ते खरसा बरना हारि तंखा आपना बाइक सल्व पेन आंसिया उसगाङाव जों भिडिअ बे कगलाम सालायजा भिडिअ तो साव नरक जे मान यारक जे जेनुइन मान यारक दिन लिस्ट रेडी जों नायनाय तामुक खालायमान एगुदों लिटिनि आं तुमुक जाया सायके 29 जना चिनि काकरासरा बिसिनि तै ननसरा बिसिनि 10 जना जेनुइन बरक तामुरि जनै साइमियासो याबा फिजिकली बरक नक मानिया को तिनिसिन जरा तै पीएमएवाई 2.0 अब बरने लिस्ट करे बरने बुमुक सकपाया सो जोंहाबो नोट डाउन खालायका रिजोल्यूशन हार जाखा आबो मानदेव सबमिट खालायजागोन नायदि डेफिनेटली अ जागा
কোনো প্রবলেম দङ irregularities दङ scam pun ngi man abo tang saimia but definitely not thing ni kok ya Monday wo atau Tuesday wo ang video be kok lam salai nai abna sembah ke fix haiman tiaba khorsa borok ni to khorsa bu mungi te khorsa ni job ka tunga ni kok ya